Hello logofor, nebe ani godan YouTube channel nोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। बेनो आंनि first YouTube vlog video। So logofor, नोंथांमोना आंनि channelखौ support खालामदो आरो हायोबा नोंथांमोना like, share आरो comment खालामनानै हो। So logofor, आङो दायो दुकानाव थांनो ओंखारगासिनो ready जानानै दङ। बिदिब्ला आङो थांनोसै ना। So नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। Let's go। दायो दुकानाव थांगासिनो दङ आरोना। So नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय था। नायनि बेलासिनि थाबायनानै हायदो आरोना। दायो जोङो मोनहैथ'वाखै थांबाय थादों। स' लोगोफोर मोनाबाय आरोना दायो खैथा जाखो 6:40 जाबाय आरोना खोमसि जाजोब्बाय माने जायगाफोरा ओमफ्राय लाइट दङ आरोना बे माबायाव बे बाउन्डारि सिङाव ओमफ्राय बे लाइटफोरनि दारै स्रां स्रां नुयो आरो आङो दायो थांगासिनो आरो सोरहाबा ओंखाम संबाय आयौ जि खोमसिसो नुखादों एत्ते खोमाया गोमजोबदों आरोना दिनै सानसे रुमाव थानानै आरो स' लोगोफोर दाबो मोनहैयाखै आरोना ओरैबायदि गोजान थाबायनानै थांबाय थादों दाबो मोनहैयाखै दाबो मोनहैला ओरैबायदि गोजान आरोना दाबो मोनहैया दासो मोनहां जादों गेट मोनहां जादों आरोना ओरै स' लोगोफोर आङो दायो एसे दुकानाव मोनफैदों आरोना आङो दायो दुकानाव थांबाय थादों सब गारि गोनजा आरोना माने ट्राक गोनजा आरो स' लोगोफोर आङो दायो मोनफैबाय दुकानावहा माने मोनाबाय नालाय ओरैबायदि गारि फिर आरोना स' लामाया ओरैबायदि हाद्रि जाजोबदों ओरैबायदि गारि गोनजा आरोना माने ट्राक गोनजा खारो ट्राक बिदि गारि गिदिर आरोना माने दलं बनायबाय थादों आरो बै खनाथिनिफ्राय दलंआ जायाखै ओरैबायदि मानसि माने मोनाबाथाय ओरैबायदि मानसि जायो आरोना दुकानावहा दायो सारा जाखांबाय पानिफोर जाखांबाय ओरैबायदि मानसि आरोना बे साइडथिंहा माहाय खोमसि आरो ओमफ्राय बै साइडथिं स्रां माने माहाय मोजां लामाया बनायगासिनो दङ ब्रिज बिनि थाखायनो माने लामाया जाथ'वाखै आरोना दासो बनायबाय थादों ब्रिज माने फ्लाइओभार बनायबाय थादों आरोना दासो ओंखाय ओरैबायदि हाद्रि जायो गारि गिदिरबो खारो नालाय बेफोरनो जाबाय मार्केट एरिया आं दायो ओरैनो माने दसे जना दं आरोना माने जग्रा दङ आरियावहा जनानै दिन्दां जाबाय थानो होनबाबो हायो आरोना ओमफ्राय गोजौआव बेफोरखौ जनानै नायबाय थानो मोनो आरोना रुमाव थांफिननोसै आरोना थाबायलांगासिनो दङ खोमसि स' लोगोफोर आङो दायो रुमाव थांफिनगासिनो दङ ओरैबायदि गोजान दङ आरोना मेंजोब्बाय स' लोगोफोर आङो दायो रुमाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय दायो रुमाव मोनफैनानै आङो दायो रुम सिङाव हाबनोसै ओमफ्राय फ्रेश जानोसै आरोना फाइनालि आङो दायो रुमाव मोनफैबाय ओमफ्राय आङो दुकाननिफ्राय हायबाय थानायमोन आरोना हायबाय थानायावहा दुकान दंमोन नालाय खाथियाव इयाव मा जाखो 10 थाखानि बायना लाबोदोंमोन आरोना गरम मोननायखाय लोंनो होननानै स' लोगोफोर बिदिब्ला बेखिनियानो भिडिअ बाय बाय